अनसुलि नों आंनि आंगोनि अनसुला नों जोंनि नखरनि। खुलुमबाय रायजोफोर, दायो आङो दंफैयो आंनि न'नि एकदमबारे खोला। दाख्लि बेयावहाय मोनसे जाथाय जानानै थांबाय, गेस एक्सिडेन्ट जानानै थांबाय, मानसि खामजालायनाय। दा बेखौ आङो नोंथांमोननोहाय फारि फारि देखायलांगोन, नोंथांमोना जोबजासिम नायलां। न'आव गेस बाहायोब्ला माबायदि सांग्रां जानांगौ बेखौबो सोलोंनानै ला। अशक बसुमतारी, दा बिथांनि न'आव दंफैयो जोङो। दा बिथाङा गेसजोंहाय एक्सिडेन्ट जानानै दङ, आथिङा नै साफा। एसे फोलावनो हायो? फोलावनो हासै, आराम जाबाय, थाबायनोबो हाहांसै एसे एसे, मास मोनसे बारबाय नालाय। दा बोरै बोरै जाया एक्सिडेन्टआलाय? एक्सिडेन्टआथ' बिदिनो जाहैबाय, आं खामानिनिफ्राय फैबाय थानाय समाव न' सिङावहाय हिन्जावा ओंखाम ओंख्रि संगासिनोमोन। ओमफ्राय लिगुरेटराव अफ खालायलाबो जायाखै। ओमफ्राय बेयावनो बोरै बोरै जाखो, अफ खालायलाबो जायाखै नालाय, अर लोगो लाबाय बैयो सखानाया। माने बेजोंनो संग'जों जाहैबाय गेसआ? औ सग'नानैहाय बेजोंनो अर लोगो लानानै हिन्जावजों नै बाबु गोरलैजों खायननो हाबाय। ओमफ्राय आं न' सिङाव नारा नाथा अरजोंनो फुरा न' गंसेया अर जाजोबखादो आरो। ओमफ्राय आङो दर फांथेनाय जाबाय नालाय, दरजोंहाय ओंखारनो हायाखिसै। हरै बेरा आंनिथिं इन्जुर खानायनि दंमोन, बुरनै जाबखोनाय गोजौ, बेखौहाय आङो बारनानै खायननो हादों आरो। ओमफ्राय दा गोदान जिउ मोनफिनबाय, बाहायगौ मोजां थैयाखिसै, आथिं आखाइल' नोरजिया जाबाय, नै हामगोन बेबो। ओमफ्राय मथा मथि गारिबो दंमोन खाथियाव, गारिखौबो आङो साइड खालायलायबावदों, थाल मोनाखैमोन खामनायखौ सिगां। दिनैसिमाव बेसेबांसो जाखो गारियालाय? गारिया जाजेननायनिफ्राय दा 1 मास सानबा जाबाय। दा न'आव ओरैनो थानानै दं? औ, उन्दुनायफ्रा बे बिखुं साजोबबाय, ओरै खिबुफ्रानो साजोबखाबाय, खिबु फिथाइफ्रानो साजोबखाबाय, हाखाले उन्दुनो जिरायनो। मोजांबोथ' थाबायनो हायाखै दाबो? ओमफ्राय मोजांबो थाबायनो हानाया सानथाम जाजेनबाय आरो। एसे एसे हनै गन थुनानै थाबायो, गन दोनदों इयाव। ओमफ्राय नोंसोर फैनायखाय बिराद गोजोननाय मोनदों आरो, लोगो नालाय। ओमफ्राय बिदि गेस खामनायखौथ' खोनानो मोनो, गेस कम्पानिनिफ्राय इन्सुरेन्स मोनो होननानैहाय। दा बेफोरनि एसे एप्लाइफोर खालामदोंना खालामाखै? खालामदोंमोन, दरखास्त' एरिबो लिरहोनानै हैदोंमोन। ओमफ्राय आंथ' थांनो हायाखै नालाय, ओमफ्राय ओरै न'नि मानसिखौ हैनो थिनबाय, हैदोंमोन। ओमफ्राय दिनैसिमबो जेबो माबा गैया माथो, रेसपन्स मोननाय जायाखै गेस अफिसनिफ्राय। ओमफ्राय दिनैहाय रायज्लायहरदोंमोन, ओमफ्राय माखासे मानसिया मिथियाखैनो जाहैदों आरो। लाखिनाया लाखिबाय दस्राया, ओमफ्राय बै माखासेया मिथियाखै होनदों आरो। दायोसो कल रायज्लायहरनाय जादोंमोन। जोंथ' मिथिनो मोनो, बेबायदि गेसजों एक्सिडेन्ट जायोब्ला गेस कम्पानिनिफ्राय थैथायोब्ला 50 लाखनि इन्सुरेन्स मोनो, आरो हाफ आगादल' जानानै दङब्ला, मानसिया थांनानै दङब्ला, हाफ मादारल' जायोब्ला 30 लाखसोनि इन्सुरेन्स मोनो होननानैहाय जोङो मिथिनो मोनो। आंथ' मा होनबावनाय बेनि सोमोन्दै, आंथ' फुरा डिटेल्सबो मिथिजोबा नालाय। जोंनि बर'फ्रा बांसिनानो मिथिया बिदिखौ। बांसिनानो मिथिया। ओमफ्राय आंबो जेब्लानाखि डक्टरा आङो खोन्थायो, बिदि खालायदोंना खालायाखै होनदों। ओमफ्राय बे समावसो आं सानबाय, गेसनिफ्रायबो बिदि माबा मोनसे खहा जायोब्ला एसेयाखौ अनसुंथाइ मोनफिनो मिथिदों आरो आं। ओमफ्राय जेरै डक्टर थिननाय बायदि आङो खामानिखौ मावदों आरो। बिदिनो दरखास्त' लिरहोबाय, माबा माबि डकुमेन्टस लांबाय हैबाय। ओमफ्राय बे गेस बख'नाय रिसिप्टफोरखौ गारनो नाङा आरो। गेस अफिसनिफ्राय फिसा रिसिप्ट हरदोरा गेस लायबा, नैबेफोरखौ गारनो नाङा आरो, दोननानै लानांगौ। बेबायदि आरो, बेखौ नायनानै गावसोरो माबा खालायनानै लाखिदों आरो। औ नंगौ, नै जोंनि अफिसनिफ्रायनो लांदों होननानै प्रुफ नालाय बियो। ओमफ्राय दा अफिसनिफ्राय रेसपन्स गैथ'वा ने? गैथ'वा, मोननाय जायाखै। गेसआ मामोन? इन्डियान गेस। औ, ओमफ्राय लेखायाबो इन्सुरेन्स दङ, फेल जायाखै, गासिबो अके जोब आरो। अब्लाथ' गैयालाबो एसे खम मोनथारनांगौ, इन्सुरेन्स दं हिसाबैहाय। औ, बिदिनो बुंदों आरो गोबां मानसिफ्रा, गिदिर गोरों गोरा मानसिफ्रा, इन्सुरेन्स दङब्ला बिदि मोनो होनना बुंदों आरो, एमाउन्ट मोनो होननानै बुंदों आरो। गोजौआवसो मोनबावो, 5-6 लाखनि गोजौआवसो मोनबावो। नाथाय जोंथ' मिथिया नालाय बिदिखौ, नाथाय गोरों गोराफ्रा फोरमायनाय बायदिब्ला बेबायदि मोनो आरो। दङ, गैयालाबो
हाफ मादार बायदि जानानै थायोला औ, नै 30 लाखसोखौ मोननांगौ आरो इन्सुरेन्स गेस कम्पानिनिफ्राय इन्सुरेन्सखौ गावसोर नायफैनो होन्दोंमोननो जेलानाखि लेखा होयो अफिसाव होमब्ला गावसोर न'आव फैनानै नायफैगोन होनना बुंदोंमोननो नाथाय दिनैसिमबो गैया नै मास मोनसे जालांबाय फैयाखै औ फैयाखै गारियासो हामलायलांनायसै ने गारिया हामनानै दिनैसिमाव नै सानथाम जाबाय थाबायनो हाजेनलायबाय आरो ना थखन थुनानै होमब्लाबो दिनैसिम सार्भे खालामफैयाखै औ खालामफैयाखै ओमफ्राय गेस टेंखियाखौथ' न'आव दोननो हाखाखिसै हाग्रायावसो दं हाग्रायावसो दं बैहाय गाम्बारि दंफां खाथियाव दा नायहैगोन जों बेखौबो ओमफ्राय गबाय थायो नालाय गेसानो दोननायनिलाय मा ओमफ्राय उफाय गैया हाग्रायाव दोनहैनानै दा गुबुन गेस बाहायफिननानै दं आरो खामख्रेमजोबदों माबाफ्रानो सखाफ्रानो ओमफ्राय नों सिगाङाव जुदि फैनानै माबा खालायोमोनला देखायजोबनो हागौमोन नों प्रुफ होनो हाजोबगौमोन माखासेया ओरै हाग्राजों दंलाबायो ओमफ्राय माखासे सखाफ्रा बैजों दं आरो बे खामग्लिनाय बुस्थुफोरखौलाय आरो मयथो मोनबावनाय एफाबाव जाबाय औ एफाबाव जाबाय नै एफाबां अखा हाबाय माबाय सुस्र'जोब्बाय नङाब्लालाय मेरला बुस्थु खामायनि दंमोन आरो देखायनो हागौमोन बे उनजोंनिखौ नायसानि गारायखौ उनजोंनिखौ राव गसंनानैनो होखानि नामा आङो आइदै दाबो दलद थानो हाले लोगोफोरनि नायनो बेबायदि हागोन आगसिजों बांसिन जादोंमोन ओरै खामजोबखादों बे खामजोबखानाय गेस हाफपेन्ट गानदोंमोन नालाय ओमफ्राय लंपेन्ट गानला एसेसो बासायगौमोन ने बासायगौमोन ओमफ्राय हाफपेन्ट नालाय बेनिफ्राय ओरै खामजोबखाबाय आरो ना आगसिजों रासिन जादों नै बिजोंनिया खुनुरुखुमसो गोदान जिउ मोनफिननाय बायदि मोनलायखाबायलै बासायनायखायसो बासायबायलै ओंखाम दंबावखायसो गोदान जिउ मोनफिनबाय दा गेस दोननाय जायगाखौ जोङो नायगोन बहा दोनामोन गेसखौ मारै जाया ओमफ्राय थिंखिखौबो देखायगोन थिंखिया बै हाग्रायावसो गाननानै दंहैयो दासिमबो बेनो मास मोनसे बारबायदां नैबे न'आवनो दोन्दोंमोन आरोखि न'आ अरजायाखिसै आरोबा गेसआ नैबे सानि इन्जुरावहाय ओरै दोन्दोंमोन आरो गेसखौहाय माने दा गोदान लाबोफिनबाय नामा गेसालाय HP इयो दा गोदान लाबोफिनबाय नै माने सिगांनि बे गेस सफायाबो खामग्लिजोबखादों जाहैबाय हांगार जाजोबखादों ओमफ्राय सिगां ओरै दोनोमोन गेसखौ ओमफ्राय बे माने मुख्रायानो लिक जादों दा आं खोन्थागोन बबेया लिक जादों दा मानसिया नैबेजों मानखोनां खारनानैसो गदों आरो नैबे हालांदों आरोबा बेबायदि दंखायसो नङाब्ला खामथारजागौमोन बेजोंहाय मानखोनानै खारनानैसो गदों आरो मानसिया बायननाय जायगाखौबो उसुंजों खोन्थाफैबावबाय आङो नैबे हालंलंजोंसो बायनबोदों आरो मानसिया नैजोंहाय नै लोगोफोर नैबे बेसेबांबा गोजौ इन्जुरखौनो ओरै बारनानै नैबावसो गोग्लैफैदो आरो ना ओमफ्राय नैबावहाय गोग्लैफैखांनानै आथिङाव नायबाय आङो आंनि आथिङाव अर गोजा दंबावो आरो अना गोमोखायाखैमोन आंनि आथिङाव अरनानै दंबावखायो दा ओरै थाबायलांनानै बाइकखौ बख'हैबावदों आरो बिदि जादों आरो अना गोमोखाया खामथाबाय थादों आथिङाव औ आथिङावनो नैबे खरा खामाय नुदों दा बेयावहाय अरनानै खामथाबजोबखादों बफैनानैसो ससे थाबायनानै नैबेथ' अर गोजा होननानै खोमोरबावदों आङो बिदि जादों बेजों बारनाया सस्था बेजों ओरै गोजौजों ओंखारनांखानाखौ अरनालाय ओरै ओंखारजोबखादों बे गासिबो अर गोजा जाखादोंनो बे न'आ अर गोजा जाखादों औ माने आंखौथ' हस्पिटालाव लांबाय नालाय ओमफ्राय न'आ खामबावाखै आरो होनब्लाबो अर गोजा जालाबो औ अर गोजा जाजोबखादों नुयो माने बारावनो जोंबाय थाबाय जाहैबाय गेसा बेवहायथ' दै मेचिन दङ नालाय दैखराव बे दै मेचिनखौ पाइप होला दै सारहरला अरना रासिनसो जौखांदों जाहैदों ए दैजोंथ' गोमोना गेसा औ रासिनसो गोजौसिनसो जादोंनो बिदि जादों जाहैदों खोमोग्राफोर खोन्थाबाय बेखौथ' आं नुवाखिसै ओमफ्राय सखाफ्रा खामग्लिजोबखादों हांगार जाजोबखादों सफाया बैयाव दं आद्रा गुद्रा बिदि जानानै दं नै खामनाया बेफोर खामनायमोन आरो गेसजों दा अखाबो सुस्राबाय माबो सुस्राबाय बेलाय खामजोबदों नै खामफ्लाय बेफोरथ' दामनि नंले र' मानसिया खुनुरुखुम बासायबाय बे थिंखियाबो इयावसो गारनानै हैदों बे थिंखिखौबो नोंथांनो देखायनि बबेजों लिक जानानै थायामोन गेसा ओंखायनो गेस बाहायग्राफोर मोजां नोजोर हो हाग्रा दुजोबलायबाय नै आं दाख्लै सिगां
मोनायावसो फैनाय जादोंना ओमफ्राय भिडिअ लानाय जायाखै हाग्रा दुना नुजोबोमोन नै गेस टेंखिया नै बेखौ गारनानै फैदों टेंखिखौहाय बेन्दों थुख्लजोब्बाय नै नामालाय बोरैथो इन्डियान गेस ओमफ्राय नैबेजों लिक जादोंमोन टेंखिया गावाखिसै आरोबा नैबे पिनना बै सिङावनि पिनना नैबेजोंसो लिक जादोंमोन पिनफ्राबा मा जाना दंमोनथाय मिथिला दा हाग्रायावसो बेखौ गारना दंफैयो आरो गाख्लायना दोनफिननायसै दा थांसै गेस बाहायग्राफोर नुबाय दा माबायदि जायो गेसजों ओंखाम संनाया ओंखायनो मोजां नोजोर लाग्रोनांगौ दा ओंखाम संग्राफ्राव सोरबाफोर गेसजों ओंखाम संदोंब्ला गेसफ्रा मोनामदों नामा गनानै थादों नामा बेफोरखौहाय मोजाङैहाय स्टान्डआव लाग्रो आरो नायग्रो गेसफोर गनानै थादोंब्ला दरजाफोरखौ खुलिनानै दोन ओमफ्राय गेसखौ नायग्रो अरदाब सुखांग्रो नैबेनो नोंदां बेनो मा आरो खामनाया पाइपआ खामलायबावाखै माथो हांगार दंजोबो बाव सेस बेबो एसे खामदों बे साफा खामजोबदों माथो सुलदुं मुलुंसोखा गला गलि जाजोबखादों बेबायदि गारायखौ सुदों खस्थ' मोनबाय बेस्रा हिनजावा सामफ्रामबो हासुदै रोगानाय खि रोगानाय मास मोनसे बारखाबाय नालाय सनानि नखरखौ नोंनो दागोन आयौ अननायनि बेन्दोंजों बेंखना दोनगोन रोगायैनो आमुनि नांलायखाबाय होनदां हिनजाव गैयालाथ' खम खस्थ' मोननायसैमोनलै हिनजाव गैयाला बन थैनायानो साबसिनखासैमोन दा जोथोन लानायमोन ओमफ्राय हिनजावा बिराद खस्थ' मोनबाय आरो सानसेयावनो खननै सुनांगौ ओमफ्राय मुलि फुननांगौ जानाय रोगानांगौ थुखैनांगौ बेखौ बांद्राय दाख्लैसोरा बुगाहांथ' ओमफ्राय नों खुसिब्लानो बयबो खुसि आय' होनब्लासो नखराव सोरां फैयो उफाय गैया बिराद खस्थ' ओमफ्राय हस्पिटालाव जेलानाखि आङो जाजेननानै आंखौ हस्पिटालाव लांदों दा आयो थानो हायालै गाबख्रावनाङो होख्राव थानाङो ना उन्दुनोनो हायो ना जानो हायो एफाग्रां आलौनायालाय आलौनायानो होख्रावनाङो आयो मा खालायनांगौ जोंबो ओमफ्राय न'आव फैनानै बेन्डेज खुलिजोबनानैसो एसे उन्दुनो हाफैदो आरो दाउ मेजेम ओमफ्राय बिदिनो दारुवानि होनानै खान्थैफ्रा रेजें रानबोबाय थाब मोजां जाबोनाय मोनबाय आरोना नै दाउ मेजेमफ्रा मोजां लोगोफोर माबा मोनसे जायोला दाउ मेजेम बिदि अर खामनायाव गुसु आराम मोनो आब'आसो लाबोना होफैदों आरो आङोबो मिथिफेरामोन दुमब्रुनि आब' दं नालाय हाबा जाहैनाय बे हरजों हर लाबोना होफैबाय फुनबाय बिराद आराम मोनबाय आरोना ओमफ्राय सानथाम सानब्रैसोजोंनो साइजआबो दस्रा जाबोनाय नुबाय ओमफ्राय दा नै बे महराव फैबाय आरोना अयथासार मोजां खम खस्थ' मोनबायलै 1.5 माससोआ जाखाबायना ने 1.5 मासथ' जाद्रायाखिसै बिदिनो मास मोनसे बिदिनो बारबाय आरो सानबा 6 दिनसो थांबाय माबा 2 थारिख होनदोंमोन नामा मेनि 2 थारिखला दिनै खय थारिख मबाइलबो गैजाले जाहैबाय दोनहाबबाय दिनै 2 थारिख होनदां मास मोनसे ग्रोब होनब्ला मास मोनसेल' ग्रोब 2 थारिखला आंनि मबाइलबो गैले थारिखबो गैले नायनोबो दा बिदिनो जाबाय आरो मास मोनसे ग्रोब जाबाय नै दिनै 2 ला नायनो हागोन देखाय मानजिना खालामनो हागोन लोगोफोर अरनिफ्राय साबधान जा आरो गेस बाहायग्राफ्रा मोजाङै सांग्रां साबधान आरोना गेस बाहायग्राफ्रा ओरैबायदि गिथाव बाथाव जाखायो नै जा अनखायनो फिसाइखौ मालाय अनलाबो जाया अनलायनानै संसार जानांगो बेनो दुखु सुखुआव आं नोंनि लोगो जानानै थागोन होनलायनानै जुलियाव समायखेरा लानाया बेफोरसो दा सैथो दिनैसिमबो सिफायाखै मास मोनसे गोजो
जायगायाव खियो जायगायाव हासुयो ओरैबायदि खस्थ' खालामोन दा मास मोनसे गोजो हासुदै खि जायगायावनो खिनाय जायगायाव हासुनाय थाबायनो हाया मानो हाया बेफोरखौ मुगैया मुजुया माबाबायना एकदमबारे ओरै फुदुंनो लुबैलायनोसै आरोना बेनो अनलायनाय लोगोफोर बिराद आं मिनिनाया जाहैबाय गोसो खुसिजोंसो मिनिदों आं माने आङो दा मोजां जाबाय नालाय ओमफ्राय हिनजावा आङो बाया मोजोमा फिसा गोरलै दंब्लाबो खस्थ' खालामबाय ओंखामफ्राबो उन्दुनानै जानाङोमोन खांनानै जानो हाया जिरायनानै जानो हाया नै ओरै साखाथि उन्दुनानै जानाङो ओरै साखाथि उन्दुनानै जानाङो दैफोर लोंला थाबथा गुलायलायोमोन उन्दुनानै जानायनिनो मोनायावलाय जानो हायोमोन ओमफ्राय मोनायाव हरसे उन्दुनो हाया दायो मा होननानै खोन्थाबावनो आरोना नोंसिनि हेफाजाब होलायनायखौ नुनानै मोनसे गोदो हाबायाव समायखिरा लाबोनो मोननायखौ गोसोखांदां ओरै होननानै समाय लानांगौमोन जोङो नाम मुंख'लायनानै जेन'बा नोंनि अशक जाबाय हिनजावा समाय लाबाय आरोखि अशक बसुमतारी सुखुआव दुखुआव आं नोंखौ अनगोन मान खालामगोन होनलायनानै जोङो बिदि समायखिरा लानाय दंमोन आरोखि बेखौ गोसोखांदां औ थैस' थांस' आं नोंनि लोगो जानानै थागोन बिदिसो दा हाबानि मिनिङा बिसो हा आरो बा हाखौ बा होननाया थफ्ला हाखौ बा माने संसारनि दुखु जारला गासैखौबो रुजुननानै लाजोबनो हानाय नंगौना नङा नंगौ संसारा सुजों रुजुजायनो सुजाय सु गोनां बै सु गोनां संसारखौनो गासैखौबो रुजुनानै लानो हानांगोन सोरबायालाय हाबा जाना मास मोनथाम मोनब्रै जानानै आं सहायनो हालेहाय बिदि होनलायग्रा दंना सोलोंनानै ला दिनैसिमबो सुनानै होनाङो माथो खालामबावनो आरोना आं नोंजों संसार जाले आं सहायनो हाले होननानै जानाय नङा आरोखि जेनेबा हिनजाव जाला हौवाया हेफाजाब होनांगौ ओमफ्राय हौवाया जाबाय हिनजावा हेफाजाब होबाय बेबायदि आरोना बिसि फिसायनि गेजेराव मालाबानि समाव नांलाय खमलायबो जायो बेनि समाव बेनि गेजेरावनो गोरोबफिनलायनांगौ सान हाबनायनि सिगांनो गोरोबफिनलायनो थिनदों नालाय बेबायदि आरोना जोंबो नांलायो बोराय बुरैनि गेजेराव मालाबा एसे एनै खोथाखौनो जोङो रागा जोंलायनानै रायलायो ओमफ्राय जों सान हाबनायनि सिगांनो गोरोबफिनलायो आरोना बिसोरना संसार दा बिदि जानांगौ आरो लोगोफोर सोरबायाथ' हाबा जाखांनायनि उनावनो हौवाया हिनजावा हौवाखौ दुसिलायनाय नुयो बेबायदि जानांगोन ना जानाङा जानो नाङा बेबायदिब्ला माने थेर बेथेर जालाङो आरोना न'खरा ओमफ्राय ओरै इसे माबाफ्रा जोंनि फिसाफ्रा सोलोंलांनायनि चान्स थायो बेबायदि आरो दाखाल खामजेननायाव फैयोब्ला बेखौ दिन्थिनोनो हानाय नङामोन इउटुबावहाय माने डाइरेक्ट स्ट्रिक नांगौमोन आरो दाखाल फैदोंब्ला ओमफ्राय मोनायावसो फैनाय जाबाय ओमफ्राय दिनैहाय खनसे फैबावबाय आङो दा नोंथांमोना दिन्थिनाय जाबाय नोंथांमोना माने न'फ्राव गेस बाहायोब्ला मोजाङैहाय नायबिजिरग्रो गनानै थादों ना थायाखै बेफोरखौहाय ओमफ्रायसो अरखौ सुखांनांगौ आरो सोरबायाथ' गोबाङानो मिथिया दाथ' बांसिन गेस बाहायग्रा जाबाय बेनिखायनो बयबो मिथिसारथों भिडिअखौ शेयार खालामनानै हो आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों बाय बाय